Everyone खुलुमबाय गासिखौबो बे आंनि गोदान भिडिअ गासिखौबो बरनाय थाबाय आरोना स' दिनैहाय जोंना युगनि गय हाननो नागिरदों आरोना थ' बेयावनो थांनो थाखाय आं रेडि जादों आरोना स' बेयाव बेखायनो नोंथांमोननोबो आं भिडिअखौहाय शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामजाबाय नोंथांमोन आंनि भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरोना थ' आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलाव प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' दायो जोङो जोंनिया माने युदा लाइमोना माने गय हानगोन आरोना न'खरसेयाव फांसे फांसे कुरिहै लायो ओमफ्राय जोंना बागान एसे फिसा बागानबो दं आरोना थ' बेखौबो हानगोन बेखायनो सानबायखि आं दिनै मावनायजों लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामनो होननानै भिडिअखौहाय खालामनाय जाबाय आरोना थ' नायलांबाय थादो आंजों लोगोसे आं नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थानोसै आरोना गय हाननाय मानायखौनो आरोना ओमफ्राय आंहा माने लेट जाबाय आरोना जोंनिया साहा माखासे खोलाहा माखासे ओमफ्राय लेफ्ट साइडआवहाय माखासे माने ग्रुप मोनथाम रानदों आरोना थ' आं खोलाहा खन्द'आव फैदों आरोना ओमफ्राय आं माने लेट जाबाय आरोना उदालगुरि थांदोंमोन ओमफ्राय उदालगुरि थांनानै माने दखाननि माल लायदोंमोन आरो ओमफ्राय दखाननि जि हारि लायदोंमोन बेयावनो लेट जाबाय आंहा फैनाया ओमफ्राय दा ससेनिफ्राय जयेन जानोसै आरोना थ' मासे मोनगोन मिथिया बिसोरो आं दा खोलाहा फैगासिनो दं आरोना थ' कल खालामना लागोन आरो आं बबेसे मोनखो बिसोरो सोंहरना लानो गिर फैदों आरोना खोलाहा ओमफ्राय बैयाव नुहुरबाय थ' हारसिंनो आरोना नै उदालगुरि थांदोंमोन ना इनखे फुरा लेट जाबाय आरोना आंहा अब्लाबो खननाय जायगायाव मोनफैबाय गय हानबाय आरोना आयै सना लदा दोरबि बावगारदों आङो बावगारबाय दे आं बायबावगोन दे नोंनो दे तिनियाव बायगोन दे नों मानो स्टिप लाबोगोन होननाय आं लाबोगोन होननाय दा न' आयौ गारियाव माहा सोरनि आंनियालाय न'आवसो गारिया मिना हो हानगासिनो आरोना नांगौ होननाय नोङो आंनियाव मा नांगौ होननाय मा लायो लिपस्टिकखौ ओमफ्राय आरो मा नांगौ होननाय ओइ थांफाना फैदो ओमफ्राय मा नांगौ होननायमोन इयाव मा लायो मा बुस्थुमोन न'पालिसबो नांगौमोन आयौ बावगारबोबाय दे मा दांखो लाबोगोन दे ओमफ्राय आं खोलाहा खन्द'आव हायदों मोनथाम ग्रुप रानदों आरोना जोंनिया माने गामिया एसे 70+ दङना बेनिखायनो जोंनिया ग्रुप मोनथाम रानदों जों खोलाहा हायदों न' गय खननो थाखाय दायो खनलांसै आरोना नायलांबाय थादो अबे माबायाव फट' मानाङो थिखांनांगौ हायाखै थिखांनांगौ गाजाव खानसै थायो थिग गोसो थादों नै खानसै जोङो दाखालि गैया बुस्थुआ गैया मा जागोन इयावनो जमा खानसै दायो नै गय खानसेल' जोङो इयावनो दै खाना लानसै दायो खादो ओं दे हायाखै साबो हाबाय दा दोलोर मा लादों नोङो गाखेर लोङाखै नों लोङाखै दा लोंगोन जाबाय दे थेंक इउ होनदो दे आरो खामफिनलाय नोलाय मा होननाय नै जुस लोंसै जोंहा गय खननायनि जुस न' आइदो जुस लोंसै माबा मानसिनिया दा जों गय खननानै ओंखाम उखैनायमोन ना ओमफ्राय फुंनिफ्राय ओंखाम जायाखैमोन आं माने उदालगुरि हांनानै ओंखाम जायाखैमोन आरोना ओमफ्राय दासो आदा रास्ता खननानै ओंखाम जाबाय माबाय ओमफ्राय दुलुर दानो फैफिनबाय खननो थाखाय
또 이때 건가스는 오늘 마카세 좀 감자네면 하나 파글리 네 자 건그라프라 당시에 나다이 좀 건랑 bai 당시 너 아니 참배 당시 दायो जोङो माने फुंनिफ्राय ओंखाम जायाखैमोन आरोना आङो बाजारावहाय थांनानै माबा जि हारि लायदोंमोन आं दखाननि थ' ओंखाम जालाङाखैमोन ओमफ्राय बे सासे खननानै ओंखाम उखैनायखाय ओंखाम जाबाय आरोना ओमफ्राय दायो जों खननो थाखाय दा खनै खनै माने बैसोनि ग्रुपआबो फैबाय आरोना ओमफ्राय दा जोंनि ग्रुपआबो जइन जासिगोन आरोना ओंखाम खैसोना जानानै दा साबिनो जोङो नों मा लाखो देलाय खिथिलाय मा लादों नोङो लिपस्टिक लानो 아프니 दायो जोङो नै बेयाव खनसिगोन आरोना बेसनाव खननानै ओमफ्राय मोनसे बागानाव थांगोन आरोना दा ओरैबायदि मेंबाय गरम मोनबाय सान्दुं हायना होखादो नै हानना गारलांजोब्बाय आरोना थ' खननोसै जोङो साहा पार्टनारफोरा दसजोनो गथ'खौ निजिमाया गथ'खौ खनहोदोलै आयौ बिमाया नायबाला न' आं खनदों होनलाय नों खनदों ओइ नों खनदों ओइ नों खनदों हाजार जोहोलिलै मा होनबावगोन दाबारि लागोन होननाया आङो बावगारसाबाय जोङो दायो गय बागानावहाय गय फुंगासिनो आरोना युथनि गय बागानावहाय बाल्थिं लानानै गाइखेर लोंनाय निजिमा गय खननो मोनना मादि मोनदों गय खनग्राफोरा नै बिदि सासे नै बेथ' ओरैनो बेकारसो खनाखै बस्ता लाबथिंनानै होमबालाय सोर माहा गय खननो बिदि ड्रेस सोलायबाय थाबा थ' नै बैथिंबो माखासे खनगासिनो दङ ओमफ्राय बैथिं सेंग्राफोर दङ बैथिंबो बिथिं हानगासिनो दङ नै बियो जाहानि पुरा आरोना गय बागान ओमफ्राय बेयावबो हानगोन आरोना जाहानियावबो न'खरसेयाव फांसे फांसे थ' न'खराव फांसे हानदोंलाय रे ओमफ्राय दा नै जाहानिया गय बागाना आरोना ओमफ्राय जाहानियावबो हानगोन गासैयावबो हानजोब्बाय ओमफ्राय दायो युथनि गय बागान दङ आरोना ओमफ्राय बेयाव हानफैदों आरोना नै फानग्राफोरा ओरैनो टाइम पास गोनजासो मिसा मिसि ओमफ्राय थिंबो नै थिंबो दङ पुरा माबादों आरोना खनदों आरोना थ' खनबाय थानोसै आरोना नायलांबाय थादो जेसे हायो नोंथांमोन आङो शेयार खालामबाय थादों आरोना थ' नायलांदो आंखौ बारियाव खिनो होदों जोंहा लिटुआ सारा नों बाहाय खिना होफैलाय जि हामा हामा होनखायोलै बिसोरो ओमफ्राय गय दंफाङाव जुद्रिनोसो दां ओमफ्राय गय माबायाव जुद्रुनोसै न' खिथु सुनांला मायदि मोनदों गय खननो मोननानै देग्लाय खि गैया ओरैबायदि साफा ओंखायनो मोजां मोनदों बागानाव माने थांनाय बोसोराव मेसेबनानै खननो जादों देग्लाय खिन्थु माने आराम रायलाय खननो हादों आरो खि गैया दा माबा लिटुनोलै सक' मायदि मोनदों नोंलाय न' कमेन्ट आखायानो नै मा दोलाब जादो ओइ बिथा दोलाबो बुनुआलाय नै जाहानिखौ हानबाय आरोना माथो ओइ नै जाहानिखौ जा गोजौगा दंफाङानो लिटुआथ' मावस्रायाखैदां माथो थ' नैथिं हानबाय ओमफ्राय मा सिरिखो बिलाइ सिरिफादोंफ्रा आं फाथै सानो फाथैयानो गैला माथोनिया थ' माने आयै जा गोजौ एफा खस्थ' खालै हाननाया ओइ माखासे इनुसखौथ' हानाखै होननायसो खोनादों थारमाने साहा बेसान्दो आंसो हानबोजोबदों खैगर आसिगर जागोन जा फिसा फिसानो जा गोथावबो खनग्रा
हेल्प खालामदों बिथाङा बेमपाथि दामै दामै सेस फिउस इखौ दासो नुदों अन्था बाथा आखाइसा आं बुंबाय याव जनोबा हाय याव जनोबा बेसेरा दासो नुदों नै अनला बियो बा बे बासुगुरजि बियो नामा बेहा अनला अनला आदिसो मिथिदों मानि आं नाम गोदान दिदो दिनैसो रिजन थायोना थायो रिजनखौ उनाव माबागोन बियो जानुनि होगोन आं पुरा माबाजोबनानै हानखांजोबबावाखैसो दां हनै दै खनग्रा नै सल'फ्रा मिथिनो नागिरलै दादामोनखौ दादिमोनखौ नागिरनो बेयाव गय खनदों नै हाबा मावदों बिसोरो दोगोसो ना खनखादों मा खालामदों Papa, kamu. Nahalai blok खालामाखै nahalai blok खालामाखै फिसा गैया गाबोन फिथा जानो दिनै हाजिरा मावफैदों दे ब्लकफोराव नांगोन हमनोसो होनदों सिखाव बारल'लै मिसालायो इउटुबावलाय आरो मोसागाराङो आं मा मिथिया बिदि ब्लग सब बनायबाय ना गेजेराव लाबोबा सोसावजायो जखर आंनि हमनायखौबा आंनिथि हमनायनानै थिखांनानै जि खांनानै बागानाव हानखांबाय आरो ना ओमफ्राय बागानाव हानखांनानै थांफिनगासिनो आरो जोंनि फिसा बिला गासिबो खालै गय खनग्राफोरा दायो थांफिनगासिनो आरो ना माने गिर्जायाव थांदों आरो ना गिर्जा कम्पाउन्डआवहाय ओंखाम संदोंलाय रे ओंखाम जानो थाखाय थांदों आरो ना जों गासैबो नैबेबो फार्स्ट तुला साननायनिफ्रायनो दंखायो गथ'आ थ' दायो जोङो थांनानै ओमफ्राय ओंखाम मोनदोंना मोनाखै नायनोसै जानोसै ओमफ्राय जोब्बाय आरो ना जोंनिया दिनैनि गय खननाया आरो ना थ' गासै जों 40+ दां आरो ना ओंखारनाया दा थांबाय थानोसै दा ओंखाम जानायाव नोंथांमोनखौ लोगो मोनसिगोन आरो ना नै जा बुरजाखौ खनग्राफोर ओमफ्राय माखासे सिगांथिं दङ आरो ना ओमफ्राय आयौ हनै आरो बेहा गोग्लैनांगे गय खनग्रायाबो नै जा गिदिर गिदिर दंखायो जोंनिया सिगाङाव माखासे ओमफ्राय नै बिसोर माखासे गय खनखांनानै थांदों आरो ना नै बेयाव दोङो थिं बिमा फिसा गय खनग्राफोरा नों गय खननाय ना गय खननाय नोङो गय खनना खनाखै गैया ओंखाम मोनबाय ओइ आदा बगा ओंखामफ्रा मोनदों ना मोनाखै एसे दाबो सङाखै मोनाखै आयौ मामि माबायदि गोथाव संदों सङाखै इसोर बांद्राय रमान्टिक जानाङा नोंसोरो बेयाव नायनो हाथारा जोङो न' बिदिखौ बांद्राय रमान्टिकफोरखौ अमा बेदर ए दाउ बेदरसो अमा गैया अमा दोना गैया जागोन होन सेसलाय सुना होनो हाबानो जाबाय ट्रेनिं सोलायदों एसे गय हानग्राफोराबो ट्रेनिं लायसिगोन नै जोंहा जल'फ्रा आरो बगा दालिया गोथाव जागोन ना जायालै सोर संदों जल'फ्रा जोंहा मेंजोब्बायदां मेंबाय आरो सोरसो जादों इनस गैला नामा फिउस नोंलाय ओंखामा थोआनो दा आं दालि थोनाय नङा इयो जल'फोरा ओंखाम जाबाय
जाग्राफ्रा गय हाननानै ओंखाम जाग्राफ्रा मोखां खोबथेनायफोरखौ लायालै प्रयजन गैया मोखां खोबथेग्राफोरखौ लानो न' बगा माला जाखो जोंनिया माबा फिथा सुङा दानखावनाया दोलोर अमाखौ जागोन नामा पार्टि होगोनब्रा मटेखौनो सिगां गोसोखांगोन ना मटे नोंखो माने संख्रि होना होबालाय Disney style, Ariana style. 하자 그래 막 오면은 승리야 나 물에 저거 비나 타오기 없으네 타오가서네 타고 말할게 내 청내 좀 가다 मा खालामजादों नोंलाय हा मा खालामजादों Nela dorot tak saya. Bagi. खालामग्राया Bagi. Nela dorot tu nak saya. ओइ मा खालामनाय जादों Angin turun. हो Angin turun. मा खालामनाय जादों Muzang han. No boleh dengan no. No. गैलालै ओंखाम जाखांजोब्बाय नायलाय आइ माने स्रां दलदबो थास्रादों आंहालासो जि गाजा बिहरबावदो जि हामागौथ' 제시비 समझना दाखोनसै दे 다시 이거 들어 제시비 했어 응 다스 Ma? Dia ni putra saya ni. Boleh nela. नांगोन दायो जोङो गिर्जानिफ्राय फैफिनबाय आरोना माने ओंखाम जाखांनानै दसे जिरायबाय रायलायबाय लोगोफोरजों दसे इन्जय खालामबाय ओमफ्राय दायो फैबाय आरोना थ' न'आव फैनाबो मा खालामबाय थानो होननानै जानो ओंखाम जाखांनानै खामानि दामानि मावखांनानै माबाय आरोना दसे जमाहैनो जिरायनानै इन्टारेस्ट खालामबाय थ' आरो जेसे हायो नोंथांमोननो आङो दिनैनि जोंनि बे इयुथनि गय हाननायखौ आङो शेयार खालामबाय आरोना जोंनिया माने बोसोराव खनसे बेबायदि गय हानो आरोना न'खर फांसे फांसे लानानै ओमफ्राय जोंनिया फिसा बागान दं आरोना इयुथहा थ' बिनिफ्रायनो जोङो बोसोरसेयाव बे गयखौनो माने इनकाम होनांसिगोन आरोना जोंनि थाखाय इयुथनि थाखाय थ' दायो आङो थ' बेखौनो नोंथांमोना शेयार खालामबाय आरोना स' थेंक इउ स' माच जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ आरो सोरबाफोर गोदानब्ला प्लिज आंनि अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' नायनानैल' थानांला भिडिअखौ चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' दिनैनि भिडिअ मादि जाखो नोंथांमोननो जेसे हायो आङो आंनिफ्राय शेयार खालामबाय आरोना थ' थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय बाय बाय